हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बे जाहैबाय जोंहा टेट एग्जाम जानो गोनां दङ बिनिनो यूपी सेक्सननि बाहाय दंमोन जोंहा ससियेल साइन्सआव हिस्ट्री पार्टनिफ्राय जोङो नुनो मोननाय जादोंमोन जे जोङो प्रि आसाम हिस्ट्रीनि प्रि हिस्ट्री बेयाव दंमोन जोंहा मा दङमोन एनसेन्ट कामरूप सोसियो इकोनॉमिक कंडीशन बेनिफ्राय कामरूप बार्मन साक्सटम्फ आरो पाल डायनास्टी बेफोरनि सोमोन्दै लाखांजोब्बाय नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव चेक खालामनो हागोन बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव दा लानो नागिरनाय बहायनो दङमोन जोंहा बेनिनो कच किंडम आरो मोनसेया बार'भुयान किंडम बे मोननैनि सायाव लागोन कसारिफोरखौबो लाखांबाय नोंथांमोना बाव डिस्क्रिप्शनाव लिंक मोनगोन आरो बेनि अनगायैबो माखासे नैबेयाव जिअग्राफी पार्टनिफ्रायबो माखासेखौ लाखांबाय आरो माखासे इकोनॉमिक्स पार्टनिबो लानो गोनां दङ आरो डिस्क्रिप्शनाव गोबां दंखासै बेफोरखौ चेक खालामनो हागोन दा फैदो बाहाय मोनथिगोन जोंहा मोननै फोलेरनि सोमोन्दै कच रायजो आरो कच फोलेर आरो मोनसेया जाहैबाय बारभुया फोलेर बेनि सोमोन्दै बाहाय बारभुया आरो कचफोरनि सोमोन्दै कचनि सोमोन्दै गोबांथार जारिमिन दङ गोबां कुइसन जानो हागौ नाथाय बारभुयानि सोमोन्दै एसेग्राब कुइसन जाया आरो बारभुयाफोरा एसेग्राब गोबाव आसामाव रायजो खुंलांनोबो हायाखै आरो बिसोरो मोनसे पार्टनिफ्राय गावस्रालांनाय एबा कामरूप कमथा रायजोनिफ्राय कमथा फोलेरनिफ्रायनो बिथांमोना गावस्रालांदों दा बेखौ जोङो मिथिनो नांगोन नाथाय कमथा रायजोआ कच रायजोनि नङा कमथा रायजो जाखांनायनि बेसेबांबा उनावसो कचफोरा जाखांदों नाथाय मानसिफ्रा फ्राय एखेयानो दा बेखायनो एखे कनफिउजन जानो हागौ आरो जेखि जाया मानो जारिमिननि ट्रेन्डखौ नायोबा बेबायदि नङा नायदो फैदो फारि फारि जागायलांदिनि बाहाय मा कुइसन जाथावगौ एक्सपेक्टेड खालामथावगौ बेफोरखौ जों होनि दा बाहाय दं गाहायनि सोर कच रायजोखौ गायसनदोंमोन होनदों कच रायजोनि गायसनगिरिया सोरमोन होनदों बाहाय दङ बिश्व सिंह बाहाय मोनब्रै अपसन होदोंमोन गाहायै बिनि एन्सारा जाहैबाय बिश्व सिंह बिथाङानो कच रायजोखौ गायसनदों होनदों बे बिश्व सिंहखौ गोसोआव लानो नांगोन बेखायनो मानो होनबा बेफोर फैयो थांनाय बोसोरावबो मोनसे फैदों आरो माबायदि कुइसन फैदोंमोन बेखौ नोंथांमोननो खिन्थागोन थांनाय बोसोर माने 2019आव दा बेनिफ्राय दङ नै कच रायजोनि देरसिन राजाया सोरमोन जादों होनदों कच रायजोनि देरसिन राजाया सोरमोन होनदों बाहाय दङ मोनब्रै अपसन बासुदेव नरनारायण लक्ष्मी नारायण आरो महादेव नारायण दा गासिबो कच राजायानो गोजा नाथाय बेनि देरसिन राजाया जादों नरनारायण राजा दा राजा नरनारायणआनो बयनिख्रुइबो कच राजाफोरनि देरसिन राजामोन बेनिफ्राय नेक्स्टआव होदों बाहाय दङ कच राजा नरनारायणनि सान्थ्रिया गाहाया सोरमोन होनदों कच राजा नरनारायणनि सान्थ्रि गाहाया सोरमोन होनदों दा बाहाय गासै साब्रै होदों गासिबो कच राजाफोरनियानो नाथाय सासे कच राजा नरनारायणनि गाहाय सान्थ्रि गाहाय दंमोन बे जाहैबाय बिर सिलाराय आरो कच राजाफोरनि बेलायाव बिथाङानो बिर सिलारायानो बयनिख्रुइबो देरसिन गोहोग्रासिन सान्थ्रि गाहायमोन जों बेखौ मिथिगोन दानिया फैदो फारि फारि दङ नेक्स्टआव गाहायनि बाथ्राखौ सायख' होनदों बाहाय गाहायनि बाथ्राया बबेया कारेक्ट बेखौ जोङो सायख'नांगौ दा बेनि बेलायाव नोंथांमोननो बाहाय होदों आङो माबादि होदों जाथावगौ कुइसन बानायथावगौ बेनि सायाव नोंथांमोननो होदों गाहायनि बाथ्राखौ सायख'नांगौ मा होनदों नरनारायणनि बिफाया जादों बिश्व सिंह बे मोनसे बाथ्रानो बेबो कारेक्ट बेनिफ्राय दङ नरनारायणनि मुङा गुबुन मुङा मल्लदेब होननो मल्लदेब ओमफ्राय बिर सिलारायनि गुबुन मोनसे मुङा शुक्लध्वज आरो बेनिफ्राय बिर सिलाराया नरनारायणनि बिफंमोन माने फंबायमोन बे मोनसे आरो मोनसेया जाहैबाय गोजौनि गासैबो दा बे बाथ्राया नोंथांमोननो मिथिहोनायजों लोगोसे बेबायदि कुइसन जाथावगौ साननानै नोंथांमोननो होदों नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय बे जाहैबाय 5नि एन्सारा गासैबो गोजौनि गासैबोआ बेनि कारेक्ट एन्सार गोजौनि गासैबो मा गोसोआव लानांगोन आलदा आलदाबो सोंनो हागौ बाव नायदो दानिया अब्ला नरनारायणनि बिफाया बिश्व सिंहआनो होनदों आरो नरनारायणनि बिफा बिश्व सिंहआनो कमथा कच रायजोखौ गायसनजेनदोंमोन बेनिफ्राय अब्ला बिश्व सिंहनि फिसाज्लाया सोर जाखो नरनारायण आरो नरनारायणनिनो फंबाया जाहैबाय सिलाराया अब्ला नरनारायण आरो बिर सिलाराय सानैबो बिश्व सिंहनि फिसाज्ला नरनारायणआ गेदेर आरो बिर सिलाराया उन्दै बेनिफ्राय बे समाव उन्दै समाव बिश्व सिंह राजा जानाय समाव नरनारायणनि मुङा मल्लदेब आरो बिर सिलारायनि मुङा शुक्लध्वजसोमोननो उनावहायसो बेखौ नरनारायणआ राजा जानाय आरो बिथांनि सान्थ्रि गाहाय हिसाबै बिबान लानायावसो बिर सिलाराय मुं मोननाय जादों बेखायनो बे बाथ्राफ्रा हाबफाजोब्बाय दा बे मोनसे जोबोद गोनांथार बेनिफ्राय सोंनाय दङ सोर इंराज दावबायारि रालफ फिट्ज बे रालफ फिट्ज बिथाङा सोर कच राजानि समाव कामरूपआव फैदोंमोन होनदों दा बे जाहैबाय सोर कच राजाफोरनि समावहाय रालफ फिट्ज बिथाङा फैदोंमोन होनदों बे जाहैबाय राजा नरनारायणनि समावनो फैदों बेखौ गोसोआव लानांगोन बेबो मोनसे एकदम इम्पर्टेन्ट कुइसन जानो हागौ बेनिफ्राय आसामनि मुंदांखा गहाय कमल आलीखौ
खोहोदोंमोननो? आसामाव थानाय मोनसे मुंदांखा गहाय कमल आली बेखौ सोर खोहोदोंमोन होनदों? बेबो नरनारायणआनो खोहोदों आरो गहाय कमलखौनो खोहोनानै बेखौ आलीनि मुंखौ गहाय कमल आली होननानै मिथिनो मोननाय जादों होनदों। मोनसे मारु खोहोदों होनदों बिथाङा। बे बेनिफ्राय दङ कच फोलेरनि रायजो खुंनाय समा जादों होनदों बबेखिनि समनिफ्राय बबेखिनि समसिम। बाहाय नोंथांमोना मोनब्रै होदों। बेनि अपसनफोरखौ नोंथांमोना नायाबाबो जासिगोन। माखासेखौ नैबे बि सेकेन्डआनो बे जाहैबाय 1525निफ्राय 1940 मायथाइसिम। दा बेयाव गोमोदों जानांगौ नोंथांमोनहा 1940 मायथाइयाव जोंहा उदांस्रि मोन्दों अब्ला मा राजा दंमोन होननानै। दा 1940 मायथाइसिमाव बिथांमोनहा गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन गावस्रानानै फारि फारियै राजा जालांदों। दा बेखौ आं मोनसे गाहायनि उननि कुइसनाव नायनानै सोंनानै खिन्थागोन बेनि बाथ्राखौ मानो 1940 मायथाइसिम खुंदों। दानिया फैदो बाहाय दङ नुनो मोन्दों गाहायाव मोनसे सोंनाय दहायनिखौ आं दा खिन्थागोन। गुबैयै कच रायजोआ गावस्रादोंमोन मोननै बाहागोआवनो। बिनिनो मोनसेया जाबाय कच बिहार आरो गुबुन मोनसेया जादों माबि होनदों। सोनाबहा कच बिहार गावदों, सानजाहा मा मोनसे दङमोन होनदों। बेनो थांनाय 2019आव फैदोंमोन। बे जाहैबाय कच हाज'। कच हाज' आरो कच बिहार मोननै बाहागोआव गावदों आरो बेयो नरनारायण राजाया थैखांनायनि उनावनो गावदों। नरनारायण राजाया थैखांनायनि उनावनो कच रायजोआ मोननै गावदों, कच बिहार आरो मोनसेया जाहैबाय कच हाज'। दानिया खोथाया जाहैबाय मा होनदों जारिमिननि बादिब्ला नरनारायण राजानि सान्थ्रि गाहाया सोरमोन? बिर सिलाराय। दानिया मा जादों नरनारायण थैखांनायनि उनाव नरनारायणनि फिसाज्ला आरो सिलारायनि फिसाज्ला सानै जादों। दानिया मा जाबाय होनदों नरनारायणआ बिबथै जाहैबाय सिलाराया बिबथै जाहैबाय नरनारायणनि फिसाज्लानि लायोबा। दा बेनिफ्रायनो मा जाबायनो नरनारायण राजाया थैनायनि उनाव नरनारायणनि फिसाज्लाया कच बिहारखौ खुंदों आरो नरनारायणनि फंबाय एबा गावनि सान्थ्रि गाहाय बिर सिलारायनि फिसाज्लाया कच हाज' होननानै सानजा बाहागोखौ बेंदों होनदों। दा बेबायदि गावस्रालायदों बिदा फंबायनि फिसा बिदा फंबाय बिदि बाहागो रानदों होननानै जारिमिनाव दङ। दानिया फैदो बाव उननि समाव कच राजाफोरनि गावस्रानाय बाहागोआ जादों होनदों। जेलाना नरनारायणनि फिसाज्लामोनहा बेबायदि मोननै कच हाज' आरो कच बिहाराव गावदों बेनि उनाव आरोबाव गावफिनबावदों होनदों। बिसोरनिनो फिसानि फिसा माने फारि फारि थांलांबाय थानाय बिसोरनि डिसेन्डेन्टफोरा गावस्रालांबाय थादों। बे जाहैबाय नैबे बे टु अपसना मोनब्रै बाहागोआव गावदों। बे जाहैबाय बिजनीनि राजा, बेलटलानि राजा, दरंआव आरो कासपुराव मोनब्रै बाहागोआव बिसोरो कच राजाफोरा गावस्रालांदों होनदों। दानिया जोङो नुनो मोननाय जादोंमोन दहाय 1940 मायथाइसिम रायजो खुंदों होननाया, नाथाय बेयाव उदां राजा नङामोन, बिसोरो गादब जानाय राजा हिसाबै खुंबाय थादोंमोन। जेरैहाय उनावहाय 1940 मायथाइसिमथ' इंराजफोरसो दङ। दा बे समसिमाव बिजनीयावबो राजा दंमोन। जोंहा मा राजा दंमोन बेयाव गोबांथार जों मोननो दङ कच राजाफोरनि फारिलाइफोर। बाहाय मावरिया नारायण नारायण हावरिया मेस माबा मेस होननाय दङ। बेफोर गासैबो बेयाव बिजनीनि दङ आरो दरंआव दं आरो कासपुरावबो कछारिफोरखौ होखारनानै कासपुरावबो रायजो खुंहैदों बिसोरो। दा बिनि फारिलाइयाबो इन्टारनेटआवबो नोंथांमोना नागिरबा मोनगोन। दा बे बाथ्रा। दानिया सोर कच राजाया कामाख्या मन्दिरखौ लुहोफिनदोंमोन होनदों। कामाख्या मन्दिरखौ लुनाया जाहैबाय जोंना म्लेच्छा एबा शाक्तम्भ फोलेरनिफ्रायसो लुजेनदों। जों दाख्लैनो मोनदोंमोन शाक्तम्भ फोलेर लानायाव। बेनिफ्राय लुहोफिननायासो माने इनकमप्लिटमोन नालाय बेखौ कमप्लिट खालामनाया जाहैबाय राजा नरनारायणआ खालामदों होनदों। बेखौ गोसोआव लानांगोन राजा नरनारायण। बेनिफ्राय दङ बारहुइयाफोरनि गावस्रानाय बाहागो। दानिया फैबाय बारहुइयाफोरनिफ्राय गोबां कुइसन जानो हाया, माखासेल' जागोन, जोबोद एसेल'। मानो होनबा बारहुइयाफोरा दहायनो खिन्थादों खमथा रायजोनिनो मानसिफोरानो गावस्रानानै बाहागो रानलायनायसो। दा बेखौ जोङो दा नुगोन। दा बाव दङ बारहुइयाफोरा गावस्रानाय बाहागोफोरा मा होनदों। बे जाहैबाय नोंथांमोननो मोनब्रै अपसन होदों। बेनिनो सेकेन्डआनो बे जाहैबाय कायस्थ, ब्राह्मण, दैबुग्ग आरो बार'। दानिया आसामाव थानाय बारहुइयाफोरा जादोंनो बार'आ नैबेबो आसामाव दङ। बेखौ कुइसन जानो हागौ, बेखौ सोंनाय जायाखै नोंसोरनो। बे जाहैबाय आसामाव थानाय भुइया फोलेरनि बबे मोनसे भुइयाफोरा दङ होनना बुङोबा बार' भुइयाया आसामाव दङ। बेनिफ्राय कायस्थ, ब्राह्मण, दैबुग्ग बिसोर गैया, दा बिसोर बांलादेशआव दङ होनदों। बांलादेशथिं सासे गावलांदों नालाय बांलादेशआव दङ। भुइया सोदोबनि ओंथिया जादोंनो भुइया सोदोबा माखौ फोरमायो होनदों। बाव मोनब्रै अपसन होदों। राजा फोलेरनि सुबुं, हा बिगोमा, मन्थ्रि, खाजोना खांग्रा। सोरखौ खिन्थायोमोननो भुइया होननानै खिन्थायोबा भुइया सोदोबा आइडेन्टिफाइड खालामो होनदों, हा बिगोमाखौ खालामो होनदों। ओंखायनो भुइया सोदोबनि ओंथिया हा बिगोमा। बेनिफ्राय दङ कामथाफोरनि गावनाय ओनसोला जादों साहा आरो खोलाहा मोननै बाहागोआव गावदों। नैबेनो मोनसे बाथ्राया, मोजां खोनासं। कामथाफोरनि गावनाय ओनसोला जादों साहा आरो खोलाहा मोननै बाहागोआव गावदों। बिनिनो साहा बाहागोखौ खुंदों दुर्लभ नारायणआ खुंदों होनदों। बे
दुर्लभ नारायण आरो खोला बाहागोखौ खुंनाया सोरबि होनदों। खोला बाहागोखौ खुंनाया जेना जाबाय धर्म नारायण आरो बिनिफ्रायनो मा जादों होनदों नैबे जों दा मोनबाय कमतापुर रायजोखौ सोखावदों मोननै बाहागोआव, सासेया सानजा बाहागोआव साहा बाहागोआव दुर्लभ नारायण आरो खोला बाहागोआव धर्म नारायणआ रायजो खुंदों। दा बे धर्म नारायणनिनो उननि मानसिफ्रानो गावसोरखौनो बारभुया होननानै लानानै भुया होननानै फोसावनानै लादों होनदों। दा बेखायनो मा होनामोन कमतापुरनि रायजोनि मानसिफ्रानो गावनानै मा खालामदों होनदों बारभुया हिसाबै सिनायथि होदों होनदों गावसोरखौ। दा बेनोमोन। दानिया उनाव दङ बारभुयाफोरा गाहायै बबे फोलेरनि सुबुं होनदों बाहाय दङ नोंसोरनो खिन्थाफिनबाय। दहायनो आं खिन्थागासिनोखा बेयो जाबाय कमता फोलेरनि कमतापुर रायजोनि गावनाय बाहागोनिफ्राय सोमजिखांनाय बियो माबि मोनसे फोलेर। नैबाव आरो मोनसे गोनांथार कुइसन, बेयो आरो जोबथा कुइसन आरो बेयो इम्परटेन्टबो, नोंथांमोना बेवहाय मोजाङै खेल खालाम। बेवहाय मा होनदों धर्म नारायणआ सन्दिबरखौ भुया खालामदोंमोन। दहायनो जों नुदोंमोन धर्म नारायण दुर्लभ नारायण। दा खोला बाहागोआव खुंनो मोननाया जाहैबाय धर्म नारायणमोन। धर्म नारायणनिनो माखासे आगदा आखाइनि मानसिया जाहैबाय माने सन्दिबर। दा बे सन्दिबरआनो मा जादोंनो सन्दिबरखौ भुया खालामदोंमोन होनदों। सन्दिबरानो भुया फोलेरखौ गायसनजेनदों एबा भुयाफोर जाहैदों होनदों। दानिया बाहाय मा मोनसे होनदों खोनासंदो, बे बाथ्राखौ गाहायनि सोर लिरगिरिया मख'लांदों होनदों। दा बे बाथ्राया जारिमिनावदि दङ, दा बे बाथ्राखौ सोर लिरगिरिया मख'लांदों होनदों। बे नोंथांमोनाव मोनब्रै अपसन दङ, साब्रैबो जारिमिनगिरि। E.A. काइट दङ, महेश्वर नायक दङ, बेनिफ्राय दङ J.D. एन्डारसन, रेभारेन्ड सिडनी एन्डेल। दा बेफोरनि गेजेराव बिथांमोननि बे बाथ्राखौ बुंलांनाया महेश्वर नायकआ बुंलांदों होनदों गावनि लिरनाय जारिमिनाव। महेश्वर नायक बिथाङा बुंलांदों होनदों। दा बे गासै बाथ्राया बेखिनियानो बाव। बेनिफ्राय गुबुन गुबुन माखासे नोंथांमोनहा नागिरनानै मोनोबा नागिरबाव, बेयाव नोंथांमोनहा 100% जायाखै, नोंथांमोनहा बेखौबो सन्देह खालामखागोन, मिथिखागौ। बेखायनो 90%खौ नोंथांमोना सल्भ खालामदों। जेखि जाया मानो बेफोरनिफ्रायनो कमन जानो हागौ आरो डिसक्रिपसनाव गोबां माखासे लाखांखानाय दं, बेफोरखौ चेक खालामबानो जाबाय आरो जेसेबां हायो शेयार खालाम लोगोफोरनो। इसोर गोजोन्थों।